लोगोफोर बे मोननैनि बिथोराव मोनसे पस्टार दं एखे माने भिडिअ'आनो नायना लाबाय था लोगोफोर माबायदि बिनि सिगां माने फुरना kineMasterखौ डिलिट खालामग्रोना लानांगौ ओमफ्राय गोदानै डाउनलडिं खालामफिन लोगोफोर नोंसोर दहाय सिगाङाव नुदों जानो हाखागौ माने एखे भिडिअ'आवनो माने मोनसेयाव पस्टार दङ kineMasterनि मोनसेयाव गैया माने बेखौ बोखारनोब्ला मा बानायनांगोन नैबे भिडिअ'आव नायबानो नोंसोर गासिबो बुजिना मोनगोन माने ओरैनोथ' आं फाल्तु रायलायखाया माने जि नंगौ बेखौसो नोंसिनो देखायनो नागिरदों माने नंखायखौ खोन्थानानैथ' लाब गैखाया नालाय लोगोफोर टेक चेनेलाव बिदि नंखाय खोन्थायोबा माने चेनेला माने हेक जानो चान्स थायो ओंखायनो आं नोंसिनो नंगौखौसो खोन्थानो थांदों फाल्तुथ' रायलायखायानो जाबाय आरो आंनि RM मोसाहारी चेनेलजों नोंसोरखौ गासिखौबो बरायना लाबाय लोगोफोर नायबाय थादो लोगोफोर गोदान गोदान इउटुबार बिदिबा थौदो kineMasterनि पस्टारखौ बोखारनोसै बे मबाइल स्क्रिनाव थौदो लोगोफोर फिनांगौ बिदिबा लोगोफोर मबाइल स्क्रिनाव फैबाय नै नायबाय था नोंसिनो देखायनो आखायाव लाबाय बेखौ माने प्ले स्ट'रनिफ्राय डाउनलडिं खालामनाङा दै प्ले स्ट'रनिफ्राय डाउनलडिं खालामबा माने बेयो पस्टारा माने थाफिनबाय थागोन नोङो बेखौ माने गुगोल एपनिफ्रायसो डाउनलडिं खालामनांगौ बेबायदिबा नै गुगोलाव अपेन खालामसै आं नै सिम्पोल जाथार नै आंना माने सिगाङावनो डाउनलडिं खालामखानाय नालाय नै बिदि दंफैखायो माने आंनाव नै kineMaster डाउनलडिं डिजिट पिन टाइप खालामबावदो kineMaster डाउनलडिं डिजिट पिन बिदि फैखाबाय आंना माने सिगाङावनो आं सार्च खालामखादोंलाय नैबे फैखादों माने ओमफ्राय नोंसोरो बे ग'आव थुनानै होबानो जाबाय नोंसिना माने गोदान सार्च खालामनायाव बिदि फार्स्टआव फैखानाय नङा आंना माने सार्च खालामखानाय नालाय फार्स्टआव फैखाना दंखायो नै ओमफ्राय नों फार्स्टनियावनो अपेन खालामदो लोगोफोर अपेन खालामनाय लोगो लोगोनो नै बिदि फैखाबाय माने नै kineMasterनि पस्टारखौ बोखारखानाय फैखाबाय लोगोफोर नायबाय था बारा गोब्राब नङा होमबाबो मोनथियैनि थाखाय बेनो बिराद गोब्राब नों नैबे अपसनाव थुबानो जायो फार्स्टनि बिदि अपसन नुखायो माने ग डाउनलडिं थुबाय ओमफ्राय आरो एसे बोखोबावदो नै बिदि फैबाय लोगोफोर नों बबे मोनसेखौ लायो मोनब्रै अपसन फैदों नोङो फार्स्टनिखौ लायो ना सेकेन्डनिखौ लायो ना थार्डनिखौ लायो ना लास्टनिखौ लायो मोनसे खावलायखायो लोगोफोर सोरनाबा माने मबाइला इसेबां रेम गैया जायो ओंखायनो रेम खमबा माने गोदान इउटुबारनावथ' इसेबां दामि मबाइल थाया नालाय लोगोफोर बिनि थाखायसो खोन्थानाय जादों ओंखायनो एसे पइन्ट फिसाखौ लानांगौ माने नै बे 80 MB 70 MB 75 MB आरो 52 MB 52 MB नों बबेखौ सेलेक्ट खालामो जायखिजाया मोनसे सेलेक्ट खालामना लाबानो जाबाय बिदि खालामबाय नै लोगोफोर अके माबागोन बेखौ डाउनलडिं थुदो ओमफ्राय गाहायाव माबा ओंखारबावबा नै सार्च जाखाबाय नै लोगोफोरनि सार्च जानायखौ खोन्थानां नोंसिनो ओइलायथो नै बिदि सार्च जाबाय नै लोगोफोर बारा गोब्राब नङा ओमफ्राय सार्च जाखांबा नोंसोर इनस्टल खालामना लाबानो जाबाय बेखौ जाबायानो नै डाउनलडिं जाबाय आङो एबाराव माबायाव थांसै नै नों बिनिफ्रायबो खालामनो हायो आं नोंसोरनो इनस्टल खालामनानै देखायनोसै लोगोफोर एप माबायाव थांदो नै kineMaster इनस्टल खालामदो सिम्पोलथार लोगोफोर इनस्टल खेबसे खालामदो डान बेबायदिबा नायदो kineMasterआव पस्टारा दंबावो नामा गैलिया लोगोफोर आंनि भिडिअखौ माबायदि मोनदों अन्नानै लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना हो आरो बेल आइकन घन्टाखौ प्रेसआव खालामना ला लोगोफोर बेबायदिनो इउटुबनि बागै भिडिअ लाबोयोबा नोंसोरनि थाखाय माने जेब्लायबो माने सौहैग्रोबाय थायो बिनि थाखायनो नोंसोरखौ खावलायखानाय थाबाय लोगोफोर बेबायदिबा भिडिअखौ बिसियावनो दोनथ'बाय लोगोफोर